माइ नायफैदों लोगोफोर मारै जादों मारै जायाखै जासिगोनानो नै आरो सप्तानैसो थाबानो नै बेना गोलैजोब्बाय बे औवानि सायाजोंनो गोलैबाय बे दाग मोनसेनि बेना जाथारसिगोन नै माइआ खामलाजोबदोंलै लोगोफोर देग्लाय गैया नै एकदम अबस्था गैया खावसे जादों खावसे जायाखै माइ जानायखौ देन मानिनांगौ आरो बिराद मोजां जाखायो हासार होआ जोंनि जा लोगोफोर दा बर्थमान हासार होथ'नोङा आरो उनाव हासार जोबबा होनांगोन खोमा बेना गोथाङानो दंजोबो दाबो ओंखारजोबाखै हाया बोरैसो बियो हाफुफ्राबो बिराद दङ बेनिखौ माने अखा हायाबा गायनो हाया आरो जोंना हाया बिदि नङा समान नङा बे गोजौआव ओमफ्राय आरो गाहायाव दंबायो बेखौबो गायनो हायासै अखा हायैनि थाखाय हाग्रा गोजासो जाना थाजोब्बाय माथो बानायनो अखा हायाबालाय गासिबो बिदिनो जोब हाया जोंना हायाथ' गोदान नङा लोगोफोर गोजामानो आरो अब्लाबो माने समान नङा बेनिखायनो बेहाय दङ गोथौ आरो बे जायगाया नैबेहाय हाया बेनिखौलाय जिंगासि नाङा आरो अखा हायाबाबो गायनो हायो बिराद गोजौ गोजौ जाखायो नै माइआ मानसिजों समान समान जाखायो बिराद गोजौ गोजौ जाखाथारो बिराद सान्दुं दुंदोंलै मोजांखौनो नुवा ओंखारजोबथाराखै बेना आरो एसे नांबावगौ नै दासो थायरांदों बेनो लोगोफोर जोंना माइआ एबार थांनोसै आवगाय थांला आं बिराद आलारि गांसे दङ आथिं बौजोबगोन गामसा गाननासो फैदों एबार बेनो लोगोफोर जों गामिनि हाया माइ जायनायखौ देन मानिनांगौ आरो नैबे दैजोंनो गायनो हायो आरो दै बोहैनायजों स' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय